kaisa Facebook ekaba WhatsApp group dong aboni bisingtui borok share khlaikang kang tamanka engka belai thai kaisa party mung hania ekaba durgotna jama kaisa oro party mung patika mung gangkai Asrambari Bidhan Sabha Kendra ni andaro Purbo Champawar PGP colony tini takuk Sania Mundani nok tangai 7 tarik ni প্রায় একটা সময় বর নগক রইতো নক হংনাই সদনি সকল থাকা সইমালিয়া ओमफ्राय बेलाखौ मा मानसिजों कारण नक बिसिंग जे बुंनि बेबाग मानि दं मानि जेमन तुक मानि संसा मानि हयतो खबै बुंनि जे डकुमेन्ट रेशन कार्ड हयतो खबै जेरावनो जे परिमानि खाता कलम हयतो खबै बुंनि रां पैसा जे दं मानि बानि माइ इभेन माइ संजाग्र दको खामखामाय जा दा आबनो खानावैनो जों नुखा जे जाय जोंनि आसा टीम जोंनि सारा गोब्राव जोंनि आदिबासिनो नाय दंनाय सिख्लारक जोंनि आसात बरं पुलानो हामबायाफोर कारण जोंखाय बुंनि तिनि तातुमा बिसिंखैनो जों बरं नकबो पार्मानेन्ट नक तांग्रिमे एफानो जों तिनि अरो टेम्परारि तक तंद्रक सरकार रियासानि जाते बर तंना तो नांनाय बेना आं ब्लाइखा खा खामखाताम माले बर तिनि आदिबासि हिनि हिपानो बर तिनि आदिबासि कक सिमाया बर तिनि कब्रक एसे जों बर कक मासाव आसुका जों इनफ्लुएन्स जों अरो एरियानि किबर सारक बायगाय आं आबुनो काइसे कइसु आबाहाय तागो सेन्टिमेन्ट जेमन थानसा जों जे हिन दंमानि गुबागारा जे थाइदोंमोन ना थानसा आबुनो जे फुलफिल थानि हांगांखाय जों तिनि 19 दफा जखनो जों थाखा हामथागि थानसा क्लाइ जों जखनो हामदालाय माखलिनाय ओंखायसो जों गुबागारानि इमां जों मोथांजागनाय हां आसा क्लायो ओंखाय जों बुस्थाङो अबाहायरक जाते इयाखै बुस्थाङो जों तेबो बा बुझना नांलाय जों थानसा तामना हिने ताबा जों काइसानो हामजाय जावै काइसानो सेलेंगै काइसानि नक सगले जों तामानाय बाहाय दगाना तो नेक्स्ट टाइम जाते अबाहायरकनि फैखायो आं लोगोङा प्रब्लेम संगा आपनो ओंखाय स्पेशली तिनि जे आसात मीटिं फानिराव बेलाके हामबाय बरं तिनि जे तफिसु जे एराउन्समेन्ट टेम्परारि जे नक तांख्लांनाय आबनो कारिबो तिनि एडिसि हाफां नि हयतोबो आं कयनाय बरंनो नक नांग्रादै अरनि बिसि चेयरमेन बेलको खालायनाय नांखांगां तिनि बुबाग्रा बेलको खालायनाय महर बेलाय बरो जमा माय कारण नक खंजाया मखस खंनि खामता गाबो बाक्सा खालायो म हुकनि कारण से खामबो तो हुक बाय तो म दे हुक खाना तो गाना गिनो हुक रक तो गाना गिनो हुक तो दङ किन्तु अनेक सारो अब माने लजिकली न साइ थाके आंखाय अब कुनो हुक नि अर रेसारै बा आर नि सब माने रेसारै फाइ खामानि तो गया एकेसा कमबाय सिराय नुगागो और नक खङै दङ नक खङै न और फाइ खामानि अब तो अब कैसा कुनो साइन्टिफिक बन अब लजिक करे दा हयतो आपि करे जबा लग नाय देनदे नाय हानो आपि हाइते माने मेन्टेलिटी हानिया ब्रक बा आपि हाइ ब्रक तो दङ अब हाइरक निखाना